बा गोरबो ब्रादार। या। वा ओरैबायदि माल मोनखाबाय माने दासिमबो माने 12 आवार्सआनो जायाखै ना हाबाया। दंबावसो मोनसे। दंबावोसो ना मोनसे दङ। आ माने ओरैबायदि गिदिर मोनो। बिथिबो बिथिबो ओइथिबो। Oh my God, होमबालाय आंबो थाबै जुलि जानो थांसिगोन ब्रादार। जानांगोन, बेबायदि मोनो। जुलाइ सेंग्राफोर गिना जुलि जानो, बिराद माल मोनबोयो आरो बिहावनिफ्राय मोनबोसो। बाजैया नै गय रानगासिनो एकदम। खोनाय बाजै एसे अ दे। फाइनालि गोरबो खुंगुरनि माने हाबानि ओंखाम मोनजाबाय आरोना लोगोफोरा। नामा ना मोनजायाखै? मोनजाबाय। So guys, welcome back to my channel. our YouTube channel फिन खेबसे मदद खालामनाय। स' लोगोफोर, माने मैया जोंहा गोरबो ब्रादारनि माने वाइफ जे माने मैया वाइफ जाबाय आरोना। स' लोगोफोर, बिनिफ्राय माने बिथांनि जे बिथांजो माने गोरबो खुंगुरनि हिनजाव नङा होमबा लोगोफोर, बिथांनि गामियावनो आं हरसे थाबोदोंमोन। बिनिफ्राय दा गोरबो खुंगुरनि दिनै रिसेपसन दङ लोगोफोर। बेनिखायनो दा गोरबो खुंगुरनि मिसेस जे बिथराय जोंहा बाजैमोननि गामिनिफ्राय जोङो दा ओंखारबोनानै दा गोरबो खुंगुरनि रिसेपसनाव थांगासिनो आरोना लोगोफोर। माने सहैसिगोन ना लोगोफोर, बारा गोजान गैला आरोना, 1.5 किल'मिटारल'सै। अ नै दा बाइकजों थांगासिनो आरोना, कारबो लाफानो हायाखै नालाय, गोरिब जिबन नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय आरोना रिसेपसनाव दिनै माबायदि माबायदि जालांगोन दिनै भिडिअआ। गोरबो ब्रादारनि गामि ओनसोल आरोना लोगोफोर ना ब्रादार। अ बे ससेल'सै। ससेल'सै आरोना मोननै लोगोफोर। ओमफ्राय लामाया एकदम माने खोजोबनाय आरोना। स' आगोलहाय माने जोंहा जे दा हौवा गोदान गोरबो खुंगुर बिथांनि माने बिब' आरोना, माने बिथांनि हाबा जाफैनायाव बिजोंनो फैदोंमोन। ओमफ्राय लामाया खोनाय नङामोन, दा नै लामाया खोजोबनाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोंनियावबो दसे हामनो नागिरदों एसे मोजां खामानि दं। जासिगोन इयो। मोजां जासिगोन ना, फाखानि जानो हानाय दे लोगोफोर एबार। अ नै फाखा लामा जागोन इयो। जोंहानो ओरैजाय सालथे बानु आफ्टार लं टाइम नामा सालथे? Yes. माने जा नकुल सालथे मिथा मिथासो नामा? ओइ मिथा, नोंनिया माला? आंनाथ' जाथारसिगोन, बारा गैला। नेक्स्ट यार माने हाबा जाथारनांसिगोन दा नोंनिया। एप्रिलाव थारिख दानोसै, बारा गैला। एप्रिलावनो। एप्रिलावनो। साथामा गासिबो फ्रियावनो मेथाइ खननो हागोन बिनि। एकदम फ्रियावनो एकदम जोंहा सालथे पापा के बोरिं सिंगार जा बिथाङा नामा? मिथा जखानायखा जोंनिया। मिथा जखानाय, दे। जुलियाल'सो जानांगोन। जुलियाल' जानांसिगौ। नों जाग्रोबा आं नो जगोन, आं जाग्रोबा नोंनि चलो। माथो इग्रोंदो एसे। नोंसोरो थांसै ओमफ्राय। स' नै जोंहा ब्रादारा माने आंखौ एकदम बखिलागासिनो आरोना मैयानिफ्राय ना। दासो नुखादों। दासो नुखादों, माने एकदम एसे फाल्थु आंनि खामानिनि थाखाय जाबाय आरोना। गोमानो हायो नोंना। ओमफ्राय जोंहा नै दे ओरैजाय फै, फैदो फै फैदो आदा, फै। सफैबाय जोंहा, थांनोसै आरोना हाबायाव। नै हाबनि र' एसे दे, नै फैदो। मा होनदों? যোৱাকালি ক'ত গৈছিলি? যোৱাকালি মই আলু খাব গৈছো দেই। ओइ बेरायनो थांदोंमोन नै। दे फै थाथ' दे फै। दा नै हाबनोसै लोगोफोर। जोंहा ओइथिंसो दं रुमा गिबोरसिगोन माने जोंहा। फै होदो होदो सालथे होबाय। मारै जागोन मिथा खबरा? खबराथ' बोरै जागोन? ओरै नै जा होसिगोन दे, होदोथ' दे। दे होदो। ओरै नायना हो, ओरै नायना हो। दे थांहरजा, नोंनि थांफादो, आं थांला। एखेबनालाय मोजांनो नै ओरै ओरै बा गोरबो ब्रादार। या। वा ओरैबायदि माल मोनखाबाय माने दासिमबो माने 12 आवार्सआनो जायाखै ना हाबाया। दंबावसो मोनसे। दंबावोसो ना मोनसे दङ। आ माने ओरैबायदि गिदिर मोनो। 40 बिथिबो बिथिबो ओइथिबो। Oh my God, होमबालाय आंबो थाबै जुलि जानो थांसिगोन ब्रादार। जानांगोन, बेबायदि मोनो। जुलाइ सेंग्राफोर गिना जुलि जानो, बिराद माल मोनबोयो आरो बिहावनिफ्राय मोनबोसो। Thank you, thank you. Just joking, just joking, दै। Yes. Go, go, go. नोंहा बिजि ना एसे। So आं दा नै ब्रादार नेसनखौ नुबाय आरोना लोगोफोर। बिजों नै ब्रादार नेसना। ब्रादार नेसन। नै दे दे। दे दसे रायलायगोन दे एसे। So okay लोगोफोर। नै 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 नै। दासो। Yes, thanks brother. बाजै गोदाना नै लोगोफोर। बाजैया नै गय रानगासिनो एकदम। खोनाय बाजै एसे। अ। दे। So लोगोफोर, जों ओंखाम जानोसै आरोना। ओरैजाय माने ओंखाम ओंख्रि रानग्रा गैला। जोंनियाव हामसै ना? हामसै जानोसै। हामनोसै। So नै जानोसै। ओ जानोसै। थांसैलै ना। नै ओंखाम जानोसै जोंहा। नै ओंखाम रानग्राफ्रा मादैमोना गोरबो खुंगुरनि हाबायाव आरोना, ओंखाम रानग्रा आरोना मादैमोना। अबेनि मादैमोना? जोङो लगाय गथायसो। लगाय लथाय ग्रुपनि नामा नाम? गाम्बारि। गाम्बारि ओंखाम। गाम्बारि आइजो। आচ্ছা, केटारिं ग्रुप, गाम्बारि केटारिं ग्रुप ना? जागोन दे। स' लोगोफोर नै दुदु लाबोबायानो दसेनो। अके, जादो दादि, जानोसै ना मानो सुजु जानोसै जोंहा जागोन लानोसै गाइस। फाइनालि गोरबो खुंगुरनि माने हाबानि ओंखाम मोनजाबाय आरोना लोगोफोरा। नामा ना मोनजायाखै? मोनजाबाय। दे फट' लाजाग्रोदो नै जोंहा ध्रुब दाया। ध्रुब मोना अरिजिनेला? मा होनदों? अरिजिनेल ध्रुब जोब नामा मादो? दनसो। हा दं। स' लोगोफोर नै जोंहा थांनोसै नो ना बाजैया नामा? स' थांसिगोन स' स' लागाव मोसाबायानो गोरबोनि हाबायाव नै लोगोफोर। आयौ थांसैनो थांसैनो थांसैनो। अ दे थांसिगोन नै दादिमोना। बाय बाय थांदो। अके बाय बाय। दे बाय बाय, मोजां थां दे। अ मोनोबा फन खालाम बाबा, मोनोबा फन खालाम। औ दे बाय बाय। दे थांबानो जाबाय, नों हर दे। औ दे दे दा थांबाय नै। दा फाइनालि लोगोफोर जानाय सालदे थांसिगोन। सालदे मोजां थांबानो जाबाय दे। बरिया बरिया। ओइ जिखुनु जाया नों दा माला थांगोन ओमफ्राय? आं गाबोन थांनोसै मर्निंआव। हा मर्निंनि जायखिजाया टेनाव ट्रेन, मर्निं ट्रेन दङ, बेजों ओंखारलांसै आं। ओमफ्राय नोंना मा बाजैया बोरो सिनायखासिगोन? सिनायखासिगोन ना? अके दे। औ दे औ दे मिथा दे, मोजां थां दे सोना दे। दे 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 बाय बाय। औ दे थांबाय नै जोंहा सालदे निकला माने हारसिं फैदों बाइकजों। स' लोगोफोर दा जों हाबा लागोआव थांसै आरो ना।